मुगानि थान्दै थुसिगां प्रमोद बर' गिनांगौ गैया जांख्रि खांनायनि गुवार फोथाराव सोमाव सारनायनि लामा गेजेराव समनि जोहोलावनो मुगानि थान्दै थुसिगां प्रमोद बर' गिनांगौ गैया खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे गोनांथार भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर दिनै जों गिबिसिन थारावनो नैबे सासे हिनजावनि सायावहाय जों भिडिअ बानायनाय जागोन नैथियावहाय आङो नैबे भलन्टियार्स फर्सनि सायावहाय भिडिअ बानायनाय जागोन जोबनायाव आङो रायजो राजा नोंथांमोन एसटिनि सोमावसारनाय लाइमोनफोरनि सायाव आं भिडिअ बानायनाय जागोन रायजोफोर बे समाव नोंथांमोना खोनासं सासे आइजोआ मा बुंदों जाय सानैसो बिनानावमोन दा गाज्रि स्लें वर्ड्स बाहायनानै जा बिसोरो बिथांमोनाहाय गाज्रि बाथ्रा बुंदों जोंनि बीटीसी गभर्नमेन्टखौ दानि सोलिबाय थानाय बीटीसी गभर्नमेन्ट हाग्रामा महिलारी सार बिथांखौ रायदों बिथांमोनाबो एसे माने एसे स्टुडेन्ट हिसाबै थबां बिदि माने आब्रुथि गैयै बिदि जानो नाङा आरो एसे डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनांगौमोन होननानै आं सानो सोलिबाय थानाय जिहेतु थासारि जोंनि ट्राइबेल स्टुडेन्टफोराहाय मोनद' जनजातिनो ट्राइबेल होनायनि बेरेखायै ट्राइबेल होनो नागिरनायनि एगेन्स्टआव जि प्रटेस्ट खालामदों जोङो बेयाव फुल सापर्ट दङ जोङो बे प्रटेस्टखौ जोङो सापर्ट खालामो खिन्थु दाख्लै जोंहा 29 नभेम्बर खालि जोंनि बीटीसी सेक्रेटारियेट अफिसाव हाबनानैहाय जोंनि एसेम्बलि हाउसाव थांनानै जोंनि स्टुडेन्टफोरा जिबायदि बुख्रेबहैदों जोंनिनो गावनिनो निजा जोंनि मोनखानाय जिहेतु सम्पति बेखौ दंस' खालामनो थांदों जोंहा बिनि सायाव जों दुखु मोननाय जोङो दिनैनि दिनाव जोङो फोरमायगोन मानो होनोब्ला जोङो जोंनि बे बीटीसी सेक्रेटारियेटखौ जोङो ओरैनो मोनाखै बेवहाय जोंनि हाजार जोंनि जोहोलावफोरा जोंनि गेदेमा सुबुंफोराहाय गावनि जिउखौ अबदान होनानै गावनि थैखौ दान होनानैसो जोङो बेखौ खस्थ'यै जोङो जुजिनानै मोननाय दिनै बेखौनो जोंनि फरायसाफोरा मोजाङै सानाबालायनो सानस्लाबनो हायैयाव दिनै बिथांमोनाहाय दिनै बेबायदि जोंनि बीटीसी सेक्रेटारियेट अफिसाव थांनानैहाय बेबायदि बुख्रेबहैनाय जोङो बेखौ मोजां मोनाखै बे आइजोआ सिगांबो इउपिपिएलनि हेंथा गोबां बाथ्रा बुंदों दे रायजोफोर आरो बे समावबो हारिनि खहा जानो थांनायावहाय बिपिएफजों जानानैहाय बिपिएफखौ बानस'दों नाथाय बिपिएफ पार्टिनि मुरबी हाग्रामा महिलारिया गोरोन्थिखौ मावदों बेखौ बे हिनजावा नुवाखै बे बिटिआर सेक्रेटारियेट बायला जिलाखौसो बियो बिखा खालामदों नाथाय एसटिखौ बिखा खालामाखै बियो एसटिनि सायाव नोजोर होआलासे सोरखौबा दाय जाबसिननानै बाथ्रा बुंनोसो नागिरदों नाथाय माखासे जे लाइजामफोर बेफोरखौ नायदोंना नायाखै मालायनि सा बाथ्रा बुंदोंना मादों आं बेखौ मोनथिया साफ्रोमबो दैदेनगिरि लिडारफ्रा एक्जिस्टिं एसटिनि खहा खालामाजासेसो खामानिखौ मावनो हागोन होननानै बुंदोंमोन नाथाय बिथांमोना बेखौ मानो बुंदोंमोन जाहाथे पलिटिक्सआवहाय इयुननि समाव बाहागो लाफिननो हायो बेखौ नोजोर बोनानै बाथ्रा बुंदों नाथाय थाखानाय एसटिआबो खहा जानाय आसाम गभर्नमेन्टआ खामानि मावदों बेखौ लानानैसो दिनै कलेजाव फरायनाय इउनिभारसिटियाव फरायनाय लाइमोनफ्रा दिनैनि समावहाय सोमावसारनो गोनां जादों नाथाय नों सोर कलेजनि इउनिभारसिटियावहाय फरायनाय डिग्री लानाय लाइमोनफोरखौ बुजायनो थाखाय नों सोर हिनजावा
हा बबे जायगानि बेसेबां गोरों बेखौ आं कुइसन सोङो नोंहा बर' हारिनि जुदि एसटि नि सायावहाय बुजिनाय दङब्ला एसटि खौ नों जुदि मोजाङै मिथियोब्ला हाग्रामा महिलारिखौहाय एनअसि बोखांफिननानै लानो थिन अब्लासो नोंखौहाय आङो गियाननि आइजो होननानैहाय नंखाय नंदोंब्ला नोंथांमोना थांनानै नायहै इउपिपिएल नि हेंथा बेसेबां बाथ्रा बुंदों बियो आंनि इउटुब चेनेलावहाय हाबनानै नैथियाव फैदो रायजोफोर भलन्टियार फर्स एक्स भलन्टियार्स फर्स दा बिथांमोना ससियेल मिडियायावहाय प्रेस मिट लादों सोरखौ बानस'नानैहाय हाग्रामा महिलारिखौ बानस'नायनि सिगां नोंथांमोना बे लाइजाम गथायनायखौ मोजां नायग्रो आं सानदों नोंथांमोना लाइजामखौ मोजाङै नायालासे मालायफोरनि खोथा बाथ्रा खोनासंनानैहाय सा साज्रांज्रां ससियेल मिडियायावहाय प्रेस मिट होदों दा बेनिखायनो नोंसोरो सोरखौबा थांखिनानैहाय सोरखौबा जाबसिननाय बबेबा लिडारखौहाय बुजाबफानाय बेबायदि बाथ्रा बुंदों बेखायनो आं नोंसोरखौहाय बुङो नोंसोरो जुदि आंनि इउटुब चेनेलखौ नायसनदोंब्ला नैबेखौ नायनानै ला रोनगोरा नार्जारी बिथांनि आबसुनि समावहाय थाफानाय समाव बै समाव दैदेनगिरि जानाय समावहाय बिपिएफ पार्टीनि सरकारनि समावहाय लिरनाय गांसे लाइजाम बियो एनअसि नङा बेखौ सरकारनो दैथायहराखै नाय नोंसोर फरायनानै ला आख्रासुजोंहाय बिसोरो मिटिं जानायाव सावरायज्लायनाय गांसे फोरमान बिलाइसो बियो नाय 2006 मायथाइ 19 मार्चनि अब्ला 19 बोसोरनि उनावसो बे लाइजामखौहाय बोखांनायनि जाहोना मा जाखो दा 19 बोसोरसिमहालागै बिपिएफ पार्टीया सरकार सालायदों बे समावहाय रावबो दावराव खालामाखै इलेक्शनाव देरहानो थाखाय एसटि नि बाथ्रा बुंनानै अब्ला नोंथांमोना मा बुजिखो बिपिएफ पार्टीया देरहानाय समाव सरकार सालायनाय समाव बेयो 19 बोसोरसिमहालागै बियो जेबो रायखांजायाखै दिनैसिमहालागै नाथाय जेब्ला इउपिपिएल पार्टीया देरहाखांनायनि उनाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों 2021 मायथाइनिफ्रायनो लानानै बियो कन्टिनिउअसलि रायलायै बियो एसटि नि खोथा बाथ्रा होनानैहाय नैबे दिनैनि 2025 मायथाइनि काउन्सिल इलेक्शनावहाय नंथारै बाथारै एसटि जासिनानैहाय दावराव सोमजिहोबाय बेयो जाहैबाय हाग्रामा महिलारिनि प्लान पलिसि दिनै मानोथो फंसेबो खुगा बेखेवाखै बेयो एनअसि नङा बेखौहाय आबसुआ दैथायहराखै बेयो आख्रासुजों सावरायज्लायनाय मिटिंनि मोनसे फोरमान बिलाइसो मिथिबायना दानिया फैदो नायदो ओरैहाय गांसे लाइजामाव बेयो जाहैबाय हाग्रामा महिलारिनि गथायहरनाय गांसे एनअसि बेखौसो होनो एनअसि फरायनानै नाय मोजाङै 2016 मायथाइ 8 जुलाइयावहाय बेखौहाय दैथायहरनाय लिरनाय जादों नोंथांमोना नाय साफायनाय डेटबो दङ बेयावहाय आरो नाजावजानाय मानाय गासै एड्रेस गासैबो दंजोबो बेयावहाय सोर लांदोंमोन हा बेयावहाय एक्जिस्टिं एसटि खहा जानायनि मोनसेबो सोदोब गैया नोंथांमोना नाय जोबनायाव लिरबावदोंसो दे एक्जिस्टिं एसटि खौ बेयावहाय माने एक्जिस्टिं एसटि निफ्राय बेयाव जेबो अपोज गैया यानिकि होबथानाय गैया मारै बेबायदि लिरखो एसटि नि बाथ्राखौहाय मोजाङै मोनथिखानानैबो माब्रै अपोज गैयै लिरखो बेयावहाय खमसे खमथ' बेयावहाय एक्जिस्टिं एसटि नि बाथ्रा थानांगौमोन दिनैथ' एसटि भेलि बानायनानै होबाय नाय नोंथांमोना नैबे लाइजामखौहाय बेयावहाय क्लियारलि लिरदों आनडिभाइडेड गवालपाराया मरान मथक थाइ आहम राजबंशी आदिबासिफोरनि थाखायबो जागोन अब्ला बेयो पास जानानै जुदि फैयोब्ला अब्ला क'क्राझार चिरां बेल' नङा बाक्सा उदालगुरि तामुलपुर गासैबो साग्लोबजोबगोन थाइ आहम मरान मथक सावथाल उरावफ्रा नेपालिफ्रा आरो मा होनो बै दारि गोलावफ्रा बेखौहाय बुजिनो हादों खेमा नोंथांमोना ना एक्स भलन्टियार्स फर्स नोंथांमोन सा साज्रांज्रां मालायफोरनि खोथा लानानै प्रेस मिटआव बाथ्रा बुंदों आं बेखौहाय डाइरेक्ट आन्दाज मोनदों रायजोफोर जोबनायाव रायजोफोर लाइमोन सेंग्राफोरनि फरायसाफोरनि फोसावनाय
बे लाइमोन फरायसाफ्रा बुजिखानानै मोनथिखानानै बिसोरो सोमावसारदों हाग्रामा महिलारिनिफ्राय फिननाय बिदों हाग्रामा महिलारिया मानो खुगा माथिनानै थादों फिननाय होनो नागारै बिसोरखौहाय बुजायनो नागारै जेंनाखौ सुस्रांनो नागारै लाइमोन सेंग्राफोरजों बर' हारिजोंहाय जुजिनायसो जोङो नुनो मोन्दों हाग्रामा महिलारिखौ जोंथ' नायगार बुथारनानै गारनो हायाना हाग्रामा महिलारिखौ ना बेखौनो लुबैदों नामा हाग्रामा महिलारिया हो बर' हारिजों नांनाय एसटि खौ मानो हराखै एसटि एनअसि हरनाया हाग्रामा महिलारि आरो नैथियावबो हाग्रामा महिलारिनिफ्रायनो आसा खालामदों नैथि खेब एनअसि दा बेनि सायावहाय बिथाङा मा सानदों गावसोर मिथिसिगौ ना हरमारगोन बर' हारिखौहाय फोजोबस्रांनानैसो थैगोन ना मागोन बेखौ आं मिथिला रायजोबो नोंथांमोना मिथिसिगौ नोंथांमोनासो मा सानो गोरोन्थि जाबायब्ला निमाहा होदो गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि